What is Poriborton? थामहिनबा परिबर्तना मा एबा सोलायनाया मा बेनि सायाव गुवारै बाथ्रा बेखेवनानै होदों बिटिआर नि सिएम बिथां सार प्रमद बर' सारा आरो बेजों लोगोसेनो बिथाङा माखासे मानि गोनां बाथ्राफोरखौ बुंथिफाबावदों जेरैहाय गोदो इलेक्शन समाव माबायदि जायोमोन जेब्ला बिटिआर मोनैनि सिगाङाव अब्ला बै समाव इलेक्शन जेब्ला प्रमद बर' बिथां सारा गिबि खेबनि थाखाय इलेक्शन गेलेजेनदोंमोन अब्ला बिथां सारखौ अन्थाइ खुबैनायनि खोथाखौ लानानैबो बिथाङा फोरमायदों जे गोदोनि समाव अन्थाइ खुबैनाय बायदिसिना जायोमोन आरो सोरखौबा ससियेल मिडियायाव बुंनो हायामोन बेफोरजों लोगोसे बायदि गोनां बाथ्राफोरखौ बुफ्रुनानै फोरमायनानै होदों बिथां प्रमद बर' सारा स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजिनो हागोन स' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौ आंनि इउटिउब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै नुजाथिफैलायबाय दावना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय अके